नों थानाङा थाफा जायो बे सारायखौल' दानिफ्राय खुलुमबाय लोगोफोर दिनै आङो आंनि हिन्जावनो मोनसे चेलेन्ज होनो नागिरदों बेनो जाहैबाय बाख्रिनिफ्राय माइ हाननाय दा बिराद गोबाव अखा हादों माइरङा जोबनानै दङ दा जोङो बाख्रिनिफ्राय माइ हानगोन किन्तु आं हाननाय जानाय नङा बेखौ आंनि बिसिया सानगोन बियो चेलेन्ज दिनै हारसिं हाननानै फोराननानै फोजोबनो हागोन ना हाया आरो बे चेलेन्जआव बियो देरहायोब्ला आं बेनो अमा बेदर जाहोगोन दिनै आरो अमा बेदरखौ गावनो संनानै जानांगोन आरो ना अब्ला फैदो माइखौ हानायग्रो दिनै माइ हाननायावनो देलायलायनोसै उवालखौ बाख्रियाव गाखोग्रासो बानायबाय नै जोंहा खामानि गैला नालाय मेङाखै दे अमा बेदर जाहोगोन आङो दा लाबोनो थिनहरखाबाय आङो नै बाख्रि सिङाव बिराद उरि एम्फौ दङ बा बिरजोब्बाय माइ माबायाव जाखायो बिदिया दे सोदोलाय अमा बेदर मोनजासिगोन खस्थ' खालामनायनि मोजां नुदोंथ' मास्क गानलायनाय नंगौ मर्दान जुगनि माइ बहननाय होनदोंरा चेलेन्जखौ कमप्लिट खालामनो हामारबाय माथो गासै खय मनसो जागोन बायदि 5-6 मन खै मास थांगोन दा बे सान्दुङा दहाय फुङाव बिराद माबामोन खरामोन दा एसे नरम जाफिनबाय दुंलांगोन माने 9टायानो जाखाबाय माथो Kira Maria थाइजौ फैदों जोंना बिखुनजो संनाया आंनो थाइजौ जानो लुबैबाय चेलेन्जखौ माथो कमप्लिट खालामनो हामारबाय नोङो हाया जायो आं हानायसो नङा नंदोंमोन अमा बेदरखौ एवबावसै आंनो
अमा बेदरा नै बेनो ओरै बुरिया नै अमा एवनो रेडि जाहैबाय एवथोंसै दा डाइरेक्ट मोननायखौल' देखायनोसै आं लोगोफोर बेबायदि माबाथ'ला आं भिडिअ लाबाय थाथ'ला अबयसे गोथावबो मोनजायो दे दाख्लै स्कुलाव संनानै जादोंमोन जोङो गोथाव जादों अमा बेदरावनो मुदुफुल होफानो जालायबाय नै बेखौ हाननोसै आं दा देरसिनखौ थुख्लायनोसै आं सिरिबाय बे हाग्राबारियावसो सिरिहैबाय नै बेलाय राथ'वाखै मुदुफुला गोरलैसो नै मा अमाया मोनसै हाथारगौलै बियो अमा बेदरा मोनबाय दानिया गावनो टेस्ट खालामसै मालायसो साखिनांगौ गाव संनायखौलाय बोरै टेस्ट खालामो गावनो आं बे एसेल'खौ साखिया बुरजा नांगौ आंनो साखिनो गोथाव गोथाव नंखायना नांगौथाय जागोन गोथाव मार आरो बेथ' ओंखायनो होनदोंब्रा मालायासो साखिनांगौ मालायासो जाज खालामगोन ना मोजां गाज्रिखौ बिदि दंथाय